Okay, guys. Good luck, mates. Real life. Please play in moderation, take frequent breaks, and play responsibly. The random-फोरजों गेलेनायनि try खालामनोसै मारै जायो बेदर मोनजायोना मोनजाया दा पावार प्लेनाव ओंखारगासिनो दङ so good evening guys log already 4:30 दा enemy दङ नै ओमफ्राय फटाफट लुथिनानै enemy गावनायनि प्लेन लानोसै enemy okay Awesome. Okay, सासे मोनजाजेनबाय दंबावो एनिमिया हेलमेट गैया हेलमेट नागिरनानै फटाफट गावलायनायनि चान्स लानोसै माखासे एनिमियाव खारखो Where are others? माखासेफोर Okay, माखासेनि आटा पाटा गैया दायो रिकल साइडजों थांनोसै I got supplies. नै गोजौसो एनिमि Okay, now I am going to pwrjwng this way. आयौ जा open गावजारबा सेस हाय आदा सोरां बोरै खबरा मोजाङानो ब्र मोजाङानो स्ट्रिमाव फैनायनि थाखाय जोबोर साबायखर थाबाय ओमफ्राय लाइकफोर खालामना होदो स्ट्रिमखौ कमेन्ट्स खालामदो अननानै आरोना दायो रेन्डमफोरजोंसो गेलेदों नेक्स्टआव खनसे गेलेबावगोन बेनि उनावहाय दोनगोन सोरबा गेलेफानोबा दा गेलेफानो हागोन नेक्स्ट गेमावहाय आं बिराद अपेनाव दं दै Please recall me. आयौ उन्दुनानै गावहरबाय Awesome. लाइक खालामखाबाय आदा थेंक इउ ब्र थेंक इउ उन्दुनानै गावनायखायनो हायासै नै आं ओमफ्राय स्कपआबो 2x मोन आंना ओरैनोबाबो रोंखाया नालाय Watch out. दावथा फैदो Watch out. Help. बे आं मार्क होखाबाय बेनिया M4 खाय चान्स मोनदों साला चलो कोई नहीं जेबो नङा गावजाबाय माब्रै दं गाइस लग गुड इभिनिं ओइ आदा सोरां बोरै खबरा गेम आइडि खौ हरलाय आदा लादो नै गेम आइडिया लिरनानै लानानै माबादो रिक्वेस्ट हरो ना मायो होदो ओमफ्राय थाब फैयोबा गेलेनाय जागोन आरो बोलो हाल चाल क्या है आखाइ साबायलै आखाइ साबाय औ लावबेक खारबो सोर देराबाय थाखो
राइडारा बोरो गैलानो गिबावबाय बे मारै मानसियानो जाखो सिथोब ट्रिपल हिटल' होयो नंबाय बे आंखौ ओइ लिंगा गो टु हेल एन्ड जम राजा टाइम जानोसै गथ'हैलाथ' रेडि नाथाय जम राजाखौ मा खालामनांगौथाय सबायजों साम' दा बिसिना नों खनसेल' कल खालामदो फार्स्टआव जुदि गावसोर गैयाबाथाय बिसोरखौ होनोसै बिसोरनो दे जागोन ओमफ्राय मा खालामो खयथा जाखो 4:39 साराय सारिता फार्स्टआव प्रिंकिया दा जम गेलेगोन राजाखौ जोंजों जाहोनो हागोन दे बानायदो सार 2v2 प्रिंकिया दा गेलेगोन एरि स्पर्ट्सआव लाहरदोंमोन आं खयथानि 7ता 8ता 7ता सोरनावथाय र' क्वालिफाइ राउन्ड Hi bro, hello, cake maker whitey. Thank you for लाइभ होदों coming in नामा stream. औ मा खालामो गावलाय ना मायो आं लिबिक्सो गेलेनो नागिरदोंमोन दे गावलायोबालाय बानायदो बानायसै सुजु बानायदो एक्सेप्ट खालाम NDFB अके रुम गावलायनो नागिरदों आंना एसे कन्ट्रला चेन्ज जादों बेनि थाखाय आङो गावनो हाथ'वाखै मा जादोंथाय मिथिला जिखुनु नाजानोसै जेसे हायो खिन्थु बिसोरथ' डेन्जार गोजाखा लिंगा एन्ड फ्रेंकि NDFB खौ बारा मोनथिथ'वा गुड इभिनिं ब्र केक मेकार वाइटि ओरैनोथ' बिसोर डेन्जार गोजाखा आंथ' रोंखाया थेवब्लाबो ओरैनो सापर्टार हिसाबै खिथु खिथु थानानै माबानोसै लागाव दाना गोरोंजों गोरोंसो थाबाय This is a simulation game set in a virtual world and does not represent real life. Please play in moderation, take frequent breaks, and play responsibly. एरफन गैया रायज्लायजानाय दे जिजोबसिगोनलै जों खिन्थु Team match, let's go. आया आंनो प्रब्लेमसो जाबायलै आयौ डेन्जारफोरजोंसो अपोनेन्टआव थाबाय The blue team has scored for the first time! फ्रेंकि गावहरामोनबा लेंगारखौ गावगौमोन आं Cover me! आयो फ्रेंकिया लथारलै माखिया फ्रेंकिया ल'लै रिल'डआव फासिबाय आयै खिलथिं खालथां होनैलायबाय हेलमेटआ Killing spree for the red team! No mercy! ओइ माखि बिराद लब सैमाया बोखेलायनो हायाखै माथो गावजानायफोरा Clear! फैबाय था Reloading! लिंगा डेमेज
Ayoy. Ada mesti. Aram se. Away. Oi. Cabai. Lingalo. Shit. Mati kau na. Bisang khar bilai. Shala. Cover me. Ayoy. Chơi vào nó lại ra. Reloading. Target down. Nice shot. Cover me. Reloading. Cover me. Reloading! Cover me! The red team is in the lead. Target down! Reloading! Save. Cover me! Ayo, killing kalang lagi baik. Kia, different kia. Half of the match is over, and the red team is in the lead. Nice shot! Reloading! Ayo, link kia palai thului sia. Cover me! Reloading! Unsing pun guna menskana kau kapita dengan. Ayo, konne head nang mai link kana ho. Ayo marjaku. Mother India. Ayo naik beda nih tujuh ruale. Cover me! Zbai kau dulu. Reloading! Be careful! You're losing the game! The red team is about to win. Expired! Cover me! Clear!
Ayo, hit. Kill! Red team victory! सैमाफोरखौ हायालै डेन्जार गावदोंमोन आंबो गावा नङा लिंगा बिथांखौ गिखायो आं डेन्जार गावलै बे बाला बिगुरा फ्रेंकियाबो डेन्जारसो बेबो डेन्जारसो नाथाय आंखौ गावनो हायाखै एबार बारा लिंगाजोंसो गावजादों बांसिन गावजानाय गावलायनाय थैलायनाय बेफोरथ' जाबाय थाखायो नङा होमबा बेनि गेजेरावनो प्रेक्टिस इज द मेन होननाय बुस्थुआ फैबायसै आरो स' बिदिब्ला गावलायसिगोन जों लिंगामोनजों फ्रेंकिजों आरो जानायालाय जाबाय आंहा This is a simulation game set in a virtual world and does not represent real life. Please play in moderation, take frequent breaks, and play responsibly. Team match, let's go. चलो चलो ही चले स्नेपर tuh matang no Ay, linggaya lupa. The blue team has scored for the first time! Reloading! One is left out. No mercy! Cover me! Reloading! lo Ay, lingga kau power Enemy down! Cover me! tinggal horbaile madar India Target down! Reloading! ayo lingkat lo le hit kau dulu kunci lo Amuja left jeng lingga lo reload. Cover me! Reloading! Kill! ayo jibura ayah No mercy! Cover me! Maru Reloading! makasih mas hasilnya
गेजेराव लिंगा गेजेराव आयौ ओइ खाथिना थांसै माला होलांगोन दानो होलांखा हा मा होनदों दे Cover me. Reloading. बेस्टमोन दासो फ्रि जाबाय Kill. आयौ हेला ना Dead. Cover me. आयौ लिंगा बिराद दं No mercy. Reloading. The red आयौ team न'लै बियो is in the lead. Half of the match is over, and the red team is in the lead. बिगुरा उमजों होबाय Nice shot. आया मार जाखो थैबावसै Cover me. Expired. Reloading. Cover me. one HP सानैबो दं Reloading. बिगुरा लिंगाया बावसो दं थाखुनानै राइटजों लिंगा Cover me. आया सानैबो Kill. Reloading. दै बाल अम लानानै फैबावबाय Cover me. Reloading. Clear. सानै फैगौलै आंजों बरिया सानैबो लकामोन साला Great. You're about to win. The red team doesn't have a lot of time left. No mercy. Cover me.
आयाव मारै थैयासै बे खर' नांनानै आरोबाव बिराद ल'दै लिंगिया बरिया आइस Red team victory. Mari jaki tartışınan gücü. Bir şey tutunmun. Bir şey değil ha bu way. Gương gì hả nó hụi. आइया Oh my god गावनो हायालै माथो मेङो आखाइ सागुलायबायलै आइदै आइडिया जायाखै मोजां सिनाया 1080p माबानानै ला दे सिनायगोन आं HD आव होखादों आं मिथिला मारै देराखैथाय जों देरहानांगौ गेमखौ होफ्लाहांसो जाखादों आंहा आरफुसो जागोन इस आइदै सोर फाग्लाया नायनांगौ जाखोब्रा जेनबाय थाबालाय दे आंनाव सोरखि आं साहा लोंनोसैलै ब्र दे नायनो नाङा ब्र लोंहैरा नायनो नोंलाय नाङा आङो देरहानो होनबाय थानानै गेलेयाखै ब्र जास्ट ओरैनो आं होदोंल' नायनाय नायैया नोंनि सायावसो ब्र आं बेखौ जेबो होननो हाया गांजेमा बे नायनाय नायै बे नोंनि सायावसो आं नोंखौ फर्स खालामाखै ब्र बुजिबायना सानजों गावलायनोबा फै गांजेमा हो बयबो साहा लोंहैनो मानो जाला जोब्बाय नाथाय फासथा जाबाय ओमफ्राय मारै जाखो मोनसे खेला दंमोन जोंना मा होनो दाख्लैनि खेलायावहाय द्र जादोंमोन आरोना र' एक सेकेन्ड हो आं रायज्लायनि ग्रुपावहाय ग्रुपावबो रावबो फन रिसिभ खालामाखै माथो अके दा आङो मोनसे स्ट्रिम होनोसै स' आं रुम क्रिएट खालामनोसै टिडिएम मेट्सआनो जागोन थै बिदिखायनो आं रुम माबा आइडि हरनो बायो आं बेस्थ' थायो अन्नानै रावबो दाफै दे बे खेलाया फैसानिसो दाख्लैनि माने द्र जानाय BGRS दा सोर देरहायो नायनोसै आं स्पेक्टेटआवसो थागोन अके पासवर्ड हरनि नाइन फाइभ सिक्स 590 माने बे खेलाया माबानिसो आरोना मा होनो द्र जादोंमोन दाख्लैहाय पइन्ट सिस्टेमा सेम नाम्बार जादों फोर्थ प्राइजनि आरोना
स' बेखायनो द्र' जानायखाय एकदम सेम पइन्ट सेम प्लेसमेन्ट सेम एभ्रिथिं बेखायनो जोङो टिडिएम टाइ ब्रेकार होनो नागिरदों आरोना स' सोर देरहायो नायनोसै आं माबाखौ हरबाय बेस्ट अफ 3 जागोन गेमा M4 sniper M4 साला नोंथांमोनाबो नायदो खेलाखौ इन्टारेस्ट मोनगोन दसे नेना थाथ' गाइसमोन बिसोरखौ माने रुमाव फैथोंसै टीम गो टू हेल भार्सेस टीम जम राजा सबाय साम' टीम सबाय साम' दा बिथांमोनहा द्र' जादोंमोन स' बेनिखायनो ट्राइ बेकार होनो नागिरदों टिडिएम मेट्स नायनोसै सोर देरहायो जों खेलाखौ होगोन मोनथाम मेट्स जागोन जायनो खननै देरहागोन बेनो देरहागोन टिडिएमावहाय खनसे M4नि सेकेन्डआव स्नाइपार एन्ड लास्टआव M4 बेनो खेलानि रुल्सआ दा सोर देरहायो नायनोसै दाबो हाबफैया माथो खेलाखौथ' होबाय आङो माला हाबफैगोन रुमावलाय हाबफैदो र' आं ग्रुपाव मेसेज खालामनि दे गाइसमोन एक सेकेन्ड 9565 9565 9565 905 अके आं माबायावहाय आइडि पास ग्रुपावहाय मेसेज हरनोसै बिसोरनो थाखाय team what was the team team was Jom Raja versus team go to hell ID hey 9565 905 pass BDLRS best of 3 best of 3 M4 sniper M4 दासिमबो रावबो हाबफैयाखै सफैसामाव कमेन्ट फरायनोसै कमेन्ट नेगेटिभ्स एन्ड पजिटिभ्स कमेन्ट्स फरायनोसै ना मा होनो गाइस लग The stream is going on comment is also सोरनि फैखो जम राजा अके जम राजा हेज केम हियर जम राजा फैबाय मोनसे टीमावहाय दा एन्ड टीम 2 आवहाय सोर फैयो नायनोसै नारजि अमा अके बिथांमोना जम राजानि
टीम गो टू हेल फैनांसिगौ दा जम राजाना बिथांमोना फैबायानो दा गो टू हेलखौ नेनोसै ओमफ्राय कमेन्ट्सआ मा जाखो आं नुवाखैनो कमेन्ट्स व्हाट हेपेन टु कमेन्ट लागावना होदे टीडीएम नामा ब्र औ टीडीएम माने मैया द्र जादोंमोन खेलाया हो द्र जानायखाय मैया नङा दाख्लैनि द्र जादोंमोन खेलाया बिसनिया पइन्टआ सेम जादों बेनि थाखायनो फोर्थ प्राइस आरोना फोर्थ पोजिशन रेंक 4 दा बेनि थाखायनो बिसोरनो टीडीएम मैच मोनसे ट्राइबेकार बानायनाय जादों स' बेनि थाखायनो दा खेलाखौ होनो नागिरदों जोङो दा सोर देरहायो बेनो 100 थाखा मोनगोन जाहैबाय 100 थाखाल'खामोन नालाय 4 रेंकनि प्राइसआ come on okay go to hell फैबाय F4CC go to hell versus जम राजा पानीपुरी वाला फैबाय ओमफ्राय जम राजाया मा जाखो जम राजा दा फैजोबाखै माथो पानीपुरी वाला बोरै जाखो मा साथामल' दाबो ओमफ्राय बिदि नेबाय थालायनांगौ आरो ना मारै खनसे लास्ट कल खालामदो sorry guys मानसिफोरानो थाब हाबलायलायालै बेनि थाखायनो खेलाया लेट जायो मा होनबावनो बोरै हाबहैनो ब्र न' बे अनलि माबानिसो खेलाया अलरेडि खेला जाखांखानायनि ड्र'नि माबासो बेयो खेलाया नोंसोरनि थाखाय नङा गाइस सरि टुर्नामेन्टआवहाय बिसिना ड्र' जादोंमोन पइन्टआ दा बेनि थाखायनो बिसोरखौहाय टीडीएम आवहाय जाय देरहायो बिसोरखौ देरहानाय होगोन फोर्थ रेंकआवहाय बिसिना ड्र' जादोंमोन जाबायना ओमफ्राय सोर हाबफैला जोबखो सामुराइ बिटिवाइ बे बड' गोरान सोर हा थै मानो बिदि रा मानसिफ्रालाय जानला मोनला हाबफैयो थै जाबायना साथाम स्टार्ट सोरबा स्पेक्टेट खालामो बल्डार खालामो स्पेक्टेट इउनिभार्स हाबफै फैदो इउनिभार्स इनभाइट होबाय आं दे थाब फै सानदेआव दे हाबद' बल्डार थाबनो फैबाय स्टार्ट होनसै गाइस लक स' रेडि गो टु हेल भार्सेस जम राजा सोर देरहायो नायनोसै दा जोंनि स्ट्रिमा स्टार्ट जाबाय बे समावहाय स' रायजोफोर सोरखौ देरहायो बायदि मोनदों अन्नानै कमेन्ट खालाम गो टु हेल अर जम राजा सोरखौ देरहागोन बायदि मोनदों रायजोफोर दे पानीपुरी वाला जोंना दङ सासे बोरै जाखो ओके साथाम 3 versus 3 गाइस लक 3 versus 3 गो टु हेल versus जम राजा दा साथाम गावलायसिगोन M4 versus M4
जम राजाया जमगासिनो दं गो टु हेल दुधखौहाय गाइखेरखौ एकदम माबायदि गावनायसै अके जम राजा भार्सेस गो टु हेल दुधखौ गावसिनो नाजागासिनो दं एम्फौजों बेंलायलागासिनो दं डेमेज जाबाय जम राजाया दा बे समावहाय गो टु हेल दुधआ गाइखेरा एकदम होसिबाय आरोना दा बे समावहाय जोङो दुधखौ नायनोसै दुधआ हारजों 1 किल लानानै दङ बे समावहाय 1 किल लानानै पानिपुरिवालाया डाउन जाबाय अलरेडि दा जम राजा टीमाहाय 2 पॉइंट एन्ड गो टु हेल 2 पॉइंट सेम जानानै दङ 3 पॉइंट गो टु हेला साब्रै गावबाय दा जम राजानिया पॉइन्टआ मोननैल' दङ दा नायनोसै सोर गावनो हायो आरोबाव हाइपार गो टु हाइपारा गावगारबाय नारजि अमाखौ गावसिबाय बे समावहाय पानिपुरिवालाया जिबाय G2H दुधजों दा गो टु हेलनि पॉइन्टआ बांसिन जानानै दङ पानिपुरिवालाया चेलेन्ज लानायाव गाव देरहाबाय दा सीसी F4 सीसीआ एकदम बेंनानै गावसिनो ट्राइ खालामगासिनो दं बे समावहाय पानिपुरिवालाया सिगाङाव दङ सिगांनिफ्राय गावनो हायो ना हाया नायनोसै गोजौआव गाखोनानै गावदोंमोन नाथाय गावसो डेमेज जानाय बायदि F4 सीसीखौ डाउन खालामनो हायासै बे समावहाय F4 सीसीआ सानै जालांबाय आरोबाव नारजि अमाया गावजाबाय दुधजों किसका दुध नायनोसै F4 सीसीआ दा फैफिनबाय ओमफ्राय नायनि नारजि अमाखौ नायनोसै नारजि अमाया गावनो नागिरदों स्लाइड होबाय नाथाय स्लाइड मोनामोन खेलायाव नाथाय जेबो नङा रुल्सआव जों बेखौ होनाय जायासै जेबो नङा TDMआव जे स्लाइडनि अपसन दङ जेब्ला होथोंसै ना मा होनो प्रब्लेम गैया बिसोरबो होनोबा होनो हागोन प्रब्लेम गैया आरोना नारजि अमाया स्लाइड होयो गावनो नारजि अमाया स्लाइड होयो गावजायो बे गावसिनि खोथासै F4 सीसीआ होसोबाय नाथाय नारजि अमाखौ जम राजाखौ गावसिबाय F4 सीसीआ दा F4 सीसी मोननि पॉइन्टआ बुरजा जानानै दङ बे समावहाय आं साउन्डखौ फिसा होना लासै नारजि अमाया गो टु हाइपारखौ लागावबाय नारजि अमाया जाहरबाय दा पॉइन्टआ ओरैबायदि मोजां एडभान्टेज जानानै दङ गो टु हेलनि थाखाय 14 पॉइंट अके दुधा डेमेज मोननानै कभार लाबाय नारजि अमाया बिराद डेमेज लानानै कभार लानानै दं खोमायो दुधा नारजि अमाखौ टारगेट लाखाबाय बे समाव दुधा गावथारनाय जाबाय जम राजायाबो ना गो टु हेलनिखौ फारसे जाहरबाय दा बे समावहाय नारजि अमाया जिबावबाय दुधजोंहाय बे समाव हाइपारा जम राजाजों नांबाय थानायाव जम राजाखौ होख्लायलायबाय दा दुध भार्सेस पानिपुरिवाला दैजों गाइखेरजों सोर देरहायो नायनोसै एबार दैजों गाइखेरा होजाबाय दैजों मानो होनब्ला दैखौ बांसिन मोनो गाइखेरखौ खम मोनो दैया लोफावजोब्बाय बे समावहाय पानिपुरिवालायाबो होजासिगोन बायदि मोनबाय सीसीजों नाथाय बेबो डेमेज होबाय अलरेडि बिराद डेमेज दा बिराद मोजां एडभान्टेज नाथाय गावबो डेमेज जाबाय दाना गाइखेरजों लुफाव फैखालायबाय दैया जम राजाया जिबाय हाइपारजों बे समाव नायनो हायो जोङो पॉइंट 13 versus 23 नारजि अमाया F4 सीसीखौ डेमेज होदों मोजाङै आरो ग्रेनेडबो होबावबायसो पानिपुरिवालाया एकदमबारे बारै गावनो नागासिनो नाथाय खिथुजों एनिमि फैदों बेखौ पात्ता गैया पानिपुरिवालाया लुफाव जाबाय गावसोर जम राजायाबो जिबावबाय बे समावहाय नायनो हायो जों नारजि अमायाबो जिबाय स' बिथांमोननि पॉइन्टआ बिराद गोजौआव दङ गो टु हेलनिया 26 पॉइंट 27 पॉइंट दा 15 प्राइस मानिया 100 थाखा बिसिनिया 4th पजिशनावमोन दैमालु बर' माने बे खेलाया दाख्लैनि ड्र' जानाया जादों दाख्लै जे जों टुर्नामेन्ट जादों बे समावहाय ड्र' जादों बिसिनि पॉइन्टआ 4 रेंकआवसो खिन्थु फार्स्ट रेंकआ बेलेग मोनदों सेकेन्ड रेंकआ बेलेग मोनदों फैसाया बेलेग बिदिनो 4th रेंकना 100 थाखामोन 100 थाखायावहाय दा बिसोर 100 थाखानि थाखाय चेलेन्ज नांगासिनो दं आरोना सोर मोनलाङो माने बिसिना पॉइन्टआ एखेमोन नालाय स' बेनि थाखायनो दा 30 पॉइंट जानानै दं गो टु हेलनिया जम राजाया गावनायासै मारै जाखो जम राजाया जिलांजोबसिगोन गो टु हेलनि हाइपारा गावबाय पानिपुरिवालाखौ गो टु हेलनि
टीमा बिराद स्ट्रं जानानै दङ नायनोसै स्नाइपाराव मा जायो स्नाइपार राउन्डआव एसे बाजि बालाग मा होनो सोलायो ना मायो नायनोसै ओके जम राजायाबो जिसिगोन गो टु हेल हाइपारजों जिबायानो पानिपुरिवालायाबो गो टु हेल दुदाबो जिसिगोनानो ओके बे समाव नायनो हायो जों पानिपुरिवालाया डाउन खालामबाय सासेखौ Be careful. गाव You're losing the game. नारजि अमा बासायबोबाय जम राजाया बासायबाय ओके जों नायनो हायो 22 by 35 22 by 35 जों नायनो हायो गोथांखौ जम राजा टीम एन्ड गोजाखौ नायनो हायो जों गो टु हेल दा दुधजों पानिपुरिवालाजों जालायबाय जालायनायावहाय दुधखौ लुफावलायबाय दैया दा दैयाबो लुफावहरजाबाय सोरजोंबा जों नायनो हायो दा दुधखौहाय दुधनि दुधा 13 जन गावदों P4CCआ गावदों 16 जन एन्ड हाइपारा गावदों 10 जन दा जों CCखौ नायनोसै Red team victory. बे समावहाय देरहानो हादों गो टु हेल नेक्स्ट गेमा जागोन जोंना स्नाइपार दा स्नाइपारनि थाखाय आं रुम क्रिएट खालामनोसैलाय अन्नानै प्लिज रावबो दा हाबफै बे अनलि माबानिसो खेला मा होनो बिदिखौ टुर्नामेन्टनिसो आद्रा खेला आङो जेबो माबाथ'ला ओंखायनो र' आं रुम क्रिएट खालामबाय ओमफ्राय आङो आइडिखौबो हरखानोसै ग्रुपआवहाय नाइन सिक्स जीरो फाइव 464 गाइस लोग कमेंट करो सोर देरहागोन बायदि एबार कमेंट खालामदो दे स्नाइपारनि एबार आं ग्रुपआव हरनोसैलाय ग्रुपआव माने ग्रुपआव हरला जायखिजाया बिसोर ट्रान्सफार खालामथोंसै ट्रान्सफार टु दा टीम आइडि पासवर्डआ ट्रान्सफार खालाम ओके गाइस लोग दसे सम नेथ' आङो बेखौ माबानानै दोननि अन्नानै रावबो दा हाबफै बे रुमावहाय
दहायनो एनाउन्स होबाय थाखानाय बाद होदो जोब्बाय बिदि नेबाय थानाया बारबोदो जा गावलायनोसै Okay, the team winner is Okay, दा जों विनार खालामबाय बारबोदो जों गावलायनोसै बिसोर गैला नालाय बारबोदोलै गैला गैला जोब्बाय डिक्लेयार होखांबाय नेबाय थानाया दे बिदि नेबाय थानो हायो नामा फैदो गाइसमोन माने जमराजाया दासिमबो सफैयैखाय जोङो बिसोरखौ जेननाय होबाय इमान बिदि नेबाय थानो हायाना नोंसोर नायग्राबाबोथ' रागा जोंगोन दाबो जाया दाबो होआ होननानै गेलेग्राफ्रानो सफैया फाग्लासो बारबोदोलै इउनिभार्स गावलायनोसै जोंहा बल्डारा बारबोआ माथो किक होनानै इनभाइट होनांगौ बारखौ बल्डारखौ किक होनानै इनभाइट खालामदोंमोन आं लिंगाया गैया दखानावसो दंहैदां गैयालै Okay, dismiss now. Going to dismiss the room, guys. Look, dismissed.
टीम विनर गो टू हेल को विनर नि डिक्लेयर खालामबाय मानोथो हाबफैयाखै साइडआव फैबाय थाबाय आङो आं इनभाइट होदोंमोन ना गैला आं डिसमिस खालामबाय रुमखौ हाइपार ए नोंसोर देरहाबायलै हेलौ नोंसोर देरहाबाय ओइ देजा 3v3 कास्टम गेलेफिनसै मैया मोनायाव लेग जादोंमोनलै दिनै गेलेफिनसै 3v3 गैया मानसिफोर गैया गेलेग्रा बायरायाव जोबसो आरे नों दङ गब्लिन दङ ओमफ्राय इउनिभार्स दं ना आंबो बायरायाव थांसै आं नोंसिनि खेलाखौसो नेगासिनो दंमोन मा गेलेयो बल्डार गेलेयानोलै दायो गेलेगोन हराव दे हरलाबायदो इउपि नाम्बारफ्रा औ 100 थाखालै साहा लोंहैदो अके बिथांमोना गथ' हेला देरहाबाय स' दायो आं स्ट्रिमखौबो दोनथ'नाय जानोसै रायजोफोर स' बिदिब्ला नोंथांमोना साबायखर जासिहरलायबाय गोसो गोथारै कमेन्ट्सखौ एसे नायनानै दोननाय जानोसै साब्रैल'सै नायग्राफ्रा थेंक इउ स' माच साब्रैनिसिम नायबाय थानायनि थाखाय ओमफ्राय जेबो नङा नोंथांमोना नायदों बेनो जथेस्थ' एटलिस्ट गोदाना माला जागोन देरहानो हागौ देरहाबाय गथ' हेला देरहाबाय स' गाइस लोगों भी मैं स्ट्रीम को एंड